खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 3 जानुवारि 2026 सनिबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै दानिया मोनथिना लानि बै मोनजिनै राशिफ्रा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै दिनैनि साना मेष राशिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां। गुबुनफ्रा दिनैनि सानाव नोंथांखौ मुं सुनो हागौ। खामानि फारसे नांथाबना थागोन, जायनि थाखाय खस्थ'नि गोदै फिथाइ थायगोन। धोननि बेलायाव खायसे नांथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। लाइमोनफोरनि थाखायबो दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। खरसा बिथिङाव बांनो हागौ। बे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। बिमा-बिफाफोरा गथ' गथायनि थाखाय गोसोआव असान्ति मोनखांनो हागौ आरो दिना जिंगा सिनायजों बारलांनो गोनां जानो हागौ। बे बिथिङाव राहा नागिरनाया मोजां। दिनैनि सानाव फालांगियारि बिथिङाव गोदानै थिरांथा लानाया मोजां जानाय नङा। खायसे मावबाय थानाय खामानिफोरनि थाखाय बहाबा दावबायहैनो गोनां जानो हागौ। आयेनजों सोमोन्दो थानाय खामानिफ्राव सांग्रां जानाया मोजां। हौवा हिन्जावनि गेजेराव सासेया सासेनो सम होलायनो हायै जानो हागौ। सावस्रि बिथिङाव दिनैनि साना मोजाङै बारलांगोन, नाथाय खायसे गोजाम बेरामफोरा नोंथांनि देहाखौ जेंना सोमजिहोनो हागौ। बे बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृषभ राशि। राशि बायदियै दिनैनि साना थासारिजों गोरोबनानै बारलांगोन। हरखाबै थाबथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर मोननो हागौ। गथ' गथायजों सम हगारहरनो हागोन, जायजों गोसोआव मोजां साननाय हनायफ्रा जाखांफैगोन। लाइमोनफोरा गोदान खोथा बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोसोनि अख्रा साननायनि थाखाय बिमाय सोमोन्दोनि सुबुंजों सोमोन्दोआ बेले-बेजे नुजाथिनो हागौ। मायबा मोनसे गिदिर बिथांखि लानायनि सिगां नखरनि सुबुंफोरनो फोरमायथिग्रोनाया मोजां। खामानि फारसे गोनां खान्थिखौ नाजावनाया मोजां। मायबाफोर मोजां खौरांफोर मोननायजों नखराव खुसि फैनो हागौ। गेदेमा सुबुंफोरनि बोसोन लाना आवगायलांनाया मोजां। नखराव अनज्लायनाय फैगोन। सावस्रि बिथिङाव उदैनि जेंना नुजाथिनो हागौ। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। मिथुन राशि। राशि बादियै सानफ्रोमबोनि हुदाया सोलायनो हागौ। थासारियाव गोसोआ थि रोखोमै बारलांगोन। गावनि मोजां मोननाय खामानियाव गोसो जगोन। समाजारि सिनायथि जानो हागोन। इयुननि थाखाय गिदिर थिरांथा लानायनि सिगां गेदेरफोरनि गनायथि लानाया मोजां। आयेनजों सोमोन्दो थानाय खामानिनिफ्राय सांग्रां जा, नङाब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। फालांगियारि बिथिङाव बेले-बेजे नुजाथिनो हागौ। समखौ मोजाङै बाहायनो सोलोंनाया मोजां। फिसा-फिसौ खामानिफोरखौ नोजोर होनाया गोनांथि। नखरारि बिथिङाव सम होनाया मोजां, नङाब्ला सोमोन्दोआ जेंना सोमजिखांनो हागौ। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। कर्कट राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना थाबै हास्थायनायखौ मोनफुंनो हागोन। बिमा-बिफाफोरनि थाखाय गथ' गथायजों सोमोन्दो गोनां जेंनाफ्रा नुजाथिनो हागौ। लाइमोनफोरा गावसोरनि गोहोजों सिनायथि जानो हागौ। लोगो एबा जायखिजाया सुबुंफोरजों दान्थे-बिदान्थे जानायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां, नङाब्ला जेंना सोमजिनो हागौ आरो खामानिफ्राव बेले-बेजे नुजाथिनो हागौ। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। खामानि बिथिङाव गोब्राब नाजाथाबनो गोनां जानो हागौ। थाबथानानै थानाय फैसाफोरखौ मोनफुंनायनि थाखाय थांना थानायनि राहाया गोरलै जागोन। नखराव गोजोन फैगोन। सावस्रि बिथिङाव लोरबां नुजाथिनो हागौ। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि सानाव सिंह राशिफोरा मोजां खौरां मोननायनि थाखाय गोसोआव फोथायनाया बांगोन। गोनांथि सुबुंफोरजों लोगो मोनलायनो हागौ, जायजों नोंथांनि थाखाय लाब गोनां जानानै फैगोन। गोसो बादि मुवा बेसाद मोननो हायैनि थाखाय गोसोआव दुखु मोननो नाङा।
धैर्य लाखिनो नाजा। धोन सम्पतिनि जेंनाखौ फोजोबस्रांना लानाया मोजां। जौगासारनाय मोननो हागोन। खस्थ' खालामनायनि मोजां फिथाइ मोननो हागोन। खामानिखौ मावफुंजोबनो थाखाय नाजाथाबनाया गोनांथि। नखराव अनज्लायनाय फैगोन। सावस्रि बिथिङाव बायदिसिना नारसिनथायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। सिंह राशिफोरनि खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गाब। कन्या राशि। राशि बादियै गोबाव समनिफ्राय नाजाथाबनाय खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। लाइमोनफोरा खामानियाव जाफुंसार जानायनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनगोन। लामा गोजान दावबायनायनि सिगां मोजां नायबिजिरग्रोनाया गोनांथि। धैर्य लाखिनो नाजा। खामानि मावग्राफोरनि मदद मोननो हागोन। नखराव गोजोनै बारलांगोन। सावस्रियाव मेंग्लिनाय मोननो हागौ। जानाय लोंनाय फारसे सांग्रां जानाया मोजां। कन्या राशिफोरनि खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो। तुला राशि। राशि बादियै नखराव खामानिफ्रा मावफुंजागोन। गोबाव समनिफ्राय सावस्रियाव नांनानै थानाय जेंनाखौ जोबस्रांनाय मोननो हागोन। खरसाया बांनो हागौ। बे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। गोसोनि खायसे सानथौफ्रा जेंना सोमजिखांहोनो हागौ, जायनि थाखाय सावस्रियावबो गोहोम गोग्लैनो हागौ। फालांगियारि बिथिङाव मोजाङै नायबिजिरनाया गोनांथि। खामानि फारसे नोजोर होनाया मोजां। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। फिसा-फिसौ बाथ्रा खोथायाव दावराव जानो नाङा। फिसा-फिसौ बाथ्रा खोथायाव दावराव जायिया मोजां। सावस्रि फारसे सांग्रां जानाया मोजां। तुला राशिफोरनि खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो। वृश्चिक राशि। राशि बादियै खामानि फारसे मोजां। नाजाथाबनायजों गोब्राबथि खामानिखौ आबुं महर होनो हागोन। केरियार फारसे नाजाथाबनाया मोजां। खायसे आंगो सुबुंनि हेफाजाब मोननो हागोन। ससियेल मिडियायाव ओंखारग्राफोरा सांग्रां जानाया मोजां, नङाब्ला जेंना नुजाथिनो हागौ। खामानि बांनायनि थाखाय मेंग्लिनाय मोनखांनो हागौ। थासारिया बांद्राय मोजां जानाय नङा, जायनि थाखाय फालांगियारि बिथिङावबो फैसा सोसननायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। नखराव अनज्लायनाय फैगोन। सावस्रियाव माननाय बेरामफोरा जेंना सोमजिखांहोनो हागौ। वृश्चिक राशिफोरनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा। धनु राशि। राशि बादियै धनु राशिफोरा दिनैनि सानाव गाहामै बारलांगोन। गावनि जिउखौ उन्नति खालामनो हागोन। गुबुननो दाहार होनाय रांखौ मोनफिननो हागोन। आयेनजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव सांग्रां जानाया मोजां। गुबुनफोरजों नांलाय-खमलाय जानायनिफ्राय गावखौ रैखाथि होनाया मोजां। रागाजों थासारिया जेंना नुजाथिनो हागौ। गुबुननो फैसा होनायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। खामानि बिथिङाव रागाखौ कन्ट्रल खालामनाया मोजां। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। गोजाम बेरामफ्रा नुजाथिनो हागौ। धनु राशिफोरनि खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा। मकर राशि। राशि बादियै मकर राशिफोरा दिनैनि सानाव मोजां खौरां मोननो हागोन। सोमोन्दोआरि बिथिङाव बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। नखराव सोलायनाय फैगोन। खरसा बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। बबेबा खामानिनि थाखाय नांगौ बायदि फिथाइ मोननो हायैनि थाखाय गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। बे बिथिङाव जिंगासियैया मोजां। फालांगियारि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। बहाबा दावबायहैनो थांनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजाङैनो बारलांगोन। सावस्रि बिथिङाव लोरबांथि नुजाथिनो हागौ। मकर राशिफोरनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर। कुम्भ राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मोजां रादाब मोननो हागोन। गोसोआव रंजाखांनाय फैगोन। बाहेरानि खामानिफोराव मोजाङै नायबिजिरनाया गोनांथि। गथ' गथायनि गोरोन्थि बाथ्रा खोथाफ्रा जेंना सोमजिखांहोनो हागौ। बिमा-बिफाया गथ' गथायजों सम हगारहरनो नाजानाया मोजां। फालांगियारि बिथिङाव जौगानाय मोनगोन। नखराव गोजोन फैगोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। कुम्भ राशिफोरनि खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर। मीन राशि। राशि बादियै गावखौ राफोदै लाखिनो नाजानाया गोनांथि। खामानिफ्रा गोख्रैयै मावफुंजागोन। कर्मखौ मोजां लाखिनाया गोनांथि। फरायसाफोरा जेंना नुजाथिनो हागौ। बिबानफ्रा बांनो हागौ। राङारि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां।
हौवा हिन्जावनि गेजेराव फोथायलायनाय बांगोन, नखराव गोजोननाय फैगोन, सावस्रि बेलायाव सानाय सुनाय बांनो हागौ। मेन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट खालामनो दाबाव।